Good morning guys. आं नैबे स्क्रिनाव नायलाय, बे स्क्रिनाव नायनानै आं माहाय एसे आसरित नांदों आरो, नंगौना नङा? जायहा जोंहा बर'नि सासे मा होनना बुंगोन, मैखोम इउटुबार, दा बिथांखौ सोरबा स्टारलिना ना मा बेखौ लाना खारदों होननानै खोनादों। दा नंगौना नङा मिथिया, नंगौबो जानो हागौ बा नङाबो जानो हागौ। खिन्थु आं बेखौनो बुङो, जाय गथ'खौ लाना खारदों, नुनायावथ' दायो नै खै बोसोर, 19 बोसोर होननानैल'सो लिरदों आरो। बिनिखायनो खोनानाय बायदिब्ला बे न'खर दंखायो, गथ' दंखायो हो। जानो हागौ गावनि हिनजावखौ बिनि थाखायनो गुबुनखौ सोरबा मोजां मोननायनि थाखायनो लायफिनाखैबो दां। दा आं एक्जेक्टलि बुंनो हाया, नाथाय निउसाव ओंखारदों, लाइजामबो ओंखारदों बा एफआइआर होनायनि जिथु मा होनना बुंगोन, एजाहार लिरनाय, बेखौ दा नुनो मोनदों। दा नैबे केसाव आंथ' मैखोमै बुंनो हाया नंमारगौ होननानैबो, नाथाय निउसआ दासो 7 मिनिट जादों। 7 मिनिट जानाय लोगो लोगो मोनदों, बेखायनो आङो नोंथांमोननो मिथिहोदों। बेसेबां सैथो, बेसेबां सैथो असैथो बेखौ मिथिया। 19 बोसोरनिल'। दा जुदि नंमारगौब्ला बाथ्राया बेसो, एमजिया फिसाला सासे दंखायो, हिनजाव दंखायो। दा बे गावनि हिनजावजोंनो जुदि दिनै मोजां संसार जानो हायाखैब्ला गुबुन हिनजावजों बियो माबोरै संसार जागोन? गुबुन हिनजावजों माबोरै संसार जागोन? बियो गावनि हिनजावजोंनो संसार जानो हायाखै। गावनि हिनजावानो दिनै साख्रि मावो, बे साख्रि मावनाय थाखा फैसा मोननाय हिनजावजोंनो दिनै संसार जानो हायाखैब्ला आरो बेलाय मा हो, गुबुन सासे उन्दै बैसोनि सिख्लाजों माबायदि हेभि संसार जागोन? गुबुन सासे उन्दै बैसोनि सिख्ला बियो, बेजों बियो माबोरै संसार जागोन? हाया, बियो बेजों संसार जानो हाया बियो। आरो जुदि हसायनो नंमारगौ बे बाथ्राया, बे बाथ्राया हसायनो नंमारगौ, अब्ला पाब्लिकफोरासो मिथिसिगोन बे बाथ्राखौ। नाथाय आं दा मोनदों नै, आं मोनदों दायो। आं गयसो जाबाय थादोंमोन, ओमफ्राय आं स्टेसनावसो दंफैयो आरोना धलाय बिल थांनो। मोननाय लोगो लोगो आङो नोंथांमोननो फोरमायदों। जुदि हसायनो नंमारगौब्ला दा एनिथिं एमजिया जुदि गावनि गिबिसिन हिनजाव, जायखौ धुम धाम बेम दामनानै लानानै फैबाय, बेंगलनिफ्राय लाना फैदोंना न'आव जादोंमोनथाय बेम दामनाया, बेखौनो बेजोंनो जुदि बे मोजां संसार जानो हायाखैब्ला, दा नैबे गोदान जायखौ लाना खारदों, हसायनो नंमारगौब्ला 19 बोसोरनि गथ' बेजोंलाय मा मोजां संसार जागोन? स' रायजोफोर, नंगौना नङा बे बाथ्राया, नोंथांमोना कमेन्ट खालामदो। हसायनो जुदि नंमारगौब्ला दाया सोरनि जानो हागौ? बिथांखौ एफआइआर होना होबाय होननाय खोनानो मोन्दों आरो। हामबायसै।